खुंनायाव बाहागो लानायनि गेजेरजों मा बुंगोन? आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे गोदान जे जोंनि रामफुलिल आनसलिक दख'रा फरायसुलिफोरखौ माने गोसो गुदुं खालामनो होनाय मोनसे बे मेलाव फैनानै आं जे बै समाव बे रामफुलिल आनसलिकनि सासे सेक्रेटारिबो जादों एक समाव आरो माबेबा समाव आङो प्रेसिडेन्टबो जादों आरो आंनि लोगोआ जादों बर्तमान साहित्य माने सभानि प्रेसिडेन्ट सुरत नार्जारि बिथाङा क'क्राझार कलेजनि बारग' माने माबा प्रिन्सिपाल बिथाङा दिनै बिथांखौ बाहायबो लोगो मोनगोन सानदोंमोन आङो बिथांखौ आं खबर लाहरब्ला आंहा खबर गैयालै आं थांगौमोन जादोंमोन आरोखि बियो दा आङो हारसिङै जिखिनि हागौ आं जे 58निफ्राय 64सिम जोंनि बे रामफुलिल आनसलिकनि माने कनफारेन्सखौ दाब जायगायाव जोंनि बे ओनसोलाव गामि जोङो बे कनफारेन्सखौ खुंबोनानै बे दख'रा रामफुलिल आनसलिकआव जेसेबां स्टुडेन्टस दंमोन फरायसुलिफोर बिसोरखौ लानानैनो जोङो फरायनायाव जाहाथे बयबो माने गोसो गुदुं जानानै जोंनि ओनसोलखौ जाहाथे माबानानै फोजाखांजोबनो हायो आं बेखौनो मिजिं थिनानै बिथांमोनखौ आङो जेब्लायबो बोसोरे लोगोआव लानानै बे सात्र सन्मिलनखौ आङो खुंबोदों बेनो दा दिनैबो बाहाय बिथांमोनखौ लोगो मोनबाय उनावहाय बे गोदान आरो गोजाम आं सबसे गोजामसिन जाहैबाय आरो बिथांमोननिसिम बिबुंथि लाखिनानै बिथांमोनखौ आङो एसे एनकारेज होनाय जादों बेनो आरो गोदो नोंथांमोननि आमोलावहाय नैबे रामफुलिल दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा माबायदि थासारिमोन? बे थासारियाथ' माने फरायनायाव जोंनि बे रामफुलिलाव गोबां गैखायामोनानो जोङो माने क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव बाहाय फरायगासिनो थानाय सममोन ओंखायनो जोंनाव एकमात्र जोंहा लेखा गोरों होनोब्ला सतिस चन्द्र बसुमतारी बिथाङा बै माबानिनो आइ ए पास जानाय फैनाय माबानिफ्राय बेंगलनिफ्राय आरोखि बिथाङाल' माने लेखा गोरों होननानै जों मिथियोमोन आरोखि बिनिफ्राय गासिबो बिदिनो पाठसाला फरायनाय एम इ स्कुल फरायनानै पास जानाय बिथांमोनानो गामि गोसारनानै दंमोन मोनफा गामियाव बिथांमोनानो मोजाङै माने समाजखौ खुंबोदों आरो बे समाज खुंनायनि लोगोनो गावनि गथ' गथायखौबो थुलुंगा होदों आरो बिसेसकरि आङो दहाय सम थाबावोमोनब्ला बुंबावनो सानदोंमोन आंनि जोनोम जायगा जाहैबाय बै आफलागाव बेलगुरिनि सानजाहा थानाय गामि खना एकदम सोरमांगा माबायाव रुगुङाव थाहैनानै बाथाबारि गामिया गोमानानै बिनिफ्राय नायगामि सिटआवसो थाफैनाय बाहाय जोंहा ओरैबायदि जों नुनो मोनदों आरोखि रायजो राजा बे समावनो बोरै गोसोखांखो जे गथ' गथायखौ बयबो लेखा गोरों खालामनांगौ माने बाहाय जाय गथ'फोरा स्कुलाव हरा स्कुलखौ माने रायजोआनो माने लुनानै दोनदों होनब्ला माने माबा जायाखैमोन बे एल पि स्कुला गभर्नमेन्ट जायाखैमोन बाहाय फरायनो फैजोबनांगौ बयबो आरो फरायनो फैयाब्ला गामिखौ गारनानै खारनांगौ कम्पालसारि एल पि स्कुल इडुकेसन लानायाव बेबादि कम्पालसारि खालामना होदों आरोखि बिनिफ्राय सम गियान दायनि सभा खालामदोंमोन रायजोआवनो मोनसे दिन लानानै गियान दायनि सभा खालामदोंमोन दा बेबायदियावनो आङो थुलुंगादों बे थुलुंगानानै मोननानै बिनिफ्राय मोदोम गुदुं जानानै बिनिफ्राय नैबे
जोंनि रामफुरबिल आनसलिकआवबो आङो आग भाग लानानै जोंहा सुरत नार्जारि आरो धीरेन बसुमतारी बिसोर आंजों बिसोरजों ज' जानानै जोङो बे रामफुरबिल आनसलिक स्टुडेन्ट इउनियनखौ जोङो कनफारेन्सखौ खुंबोगासिनो थादों 1958 निफ्राय 64 सिम बेबादि आङो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांनिसिम आङो दिन्थिनो होनो हाबाय गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।